जाथ'सिगोन दे जाथ'सिगोन दे नोङो बैसागुनि दामनो हागोन नामा? हागोन सार। देलाय जासिगोन अख्रां नोङो सेरजाखौ माब्लानिफ्राय सोलोङो? आं सेरजाखौ हा? आं सेरजा सोलोंनो 6 दान जाबाय। 6 दान जाबाय। 6 दानाव बेसेबां रोंबाय नों? हा? 6 दानाव बेसेबां रोंबाय? दे जोबोद मोजां दामबाय थाबा मोजां जागोन आसिया थिगैनो दङ दे दोननो हासिगोन दे Thank you. फंबाय अख्रां बसुमतारीनिसिम दायो माने फैगोन चिरां जिल्लानिफ्राय